खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं बायफ्लेनाय गोसो। खन्थाइखौ लिरदों खरमेश्वर बसुमतारी आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। बायफ्लेनाय गोसो। साननि जोंथि जोंनायजों रुजुथावमोन नों अनजालि। जायख्लंनि मोनफ्रोमबो गाबावनो आं नोंखौ नुयोमोन। आंनि नोजोराव नोंदि सासेल'मोन। थास' बिलाइनि दै नङामोनदि आंनि नोंखौ मोजां मोननाया। आंनि दावबायनायाव नोंनोमोनदि आंनि लामा दैथिंग्रा। दानसोरां हरनि बेरायनाय समाव नोंनोमोनदि आंनि सायख'। नाथाय नों दिनै खोन्दो खोन्दो आंनि गोसोआव दुखु होलांबाय। बेसेबा गोबाव मोजां मोनलायनायखौ बावगारना गुबुनजों जुलि जालांबाय। आं सानफेराखैमोनदि खालामगोन होनना। आं सिमांबो नुवाखैमोनदि आंखौ नेवसिलांनाय। नों आंनि जिउआव दुब्रि हाग्रायाव दान्दिसेनि थाखाय गोग्लैनाय निहिरसोमोन। सानैजों लिरनाय सानरेबा गोजाम गाब गैयै जालांनो हमबाय। सानैजों सुजुनाय खन्थाइया खबाम गैयै जालांनो हमबाय। हर गेजेराव नागिरबायो आं नोंनि मिनिनाय, नोंनि गोदै राव। खोनागौबा खोनासङो आं। नाथाय खोनायो आं सियाल सैमानि सहायथावै गाबनाय। आंनि गोसोनि साबियादि नोंनि आखायावसो दं। गोसोखाङै खाङै नोंखौ मोजां मोनना नोंनि बिसम्बियाव थाबाय थाना खन्थाइ सुजुलांनो। एसेनोसै, गोजोन्थों। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो। लोगोसे जोंनि जावलिया सिमां इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। आरो फेसबुकआव नायदोंब्ला जावलिया सिमां फेसबुक पेजखौ लाइक खालामनो दाबाव। गोजोन्थों।